लाजिनाय गैयै मा जालायखोब्रा दालाय आं बुंनायानो जामारबाय माथो नों बायदि मानसिया नखर संसार जानो हाया आंनि फिसाजोखौ फिसिनो हाया होननाया दा माबोरै थिनहरफिनखो आंनि फिसाजोखौलाय लाजिनाय गैयै खोमा फारसे हास'नो होगोन होननानै बुंनाया लाबोदोसो खोमाया माबार नङाबा थांगासिनो आं सिखा गोबौ लानानै नोंनि खोमाखौ हास'हैनो आंलाय माला बिदि बुंनायमोनब्रा आं खोमाखौ बुङाखैमोन खोमालै दाय खामानिखौ मावफुंनो हाया जबानबो होनाङा मिथिबाय सालायखौबो बस'गोनसो आं नोंनिखौ आंनि फिसाजोआ बोरै न'आव मोनफैखो आंनि फिसाजोखौ लांखुमानानै थांनाया लाबोफिनगोनब्रा मालाय नोंसाजोआसो मालाय थांनो होनबाय थाबाय नालाय हगार हरबायब्रा आंनि दाय गैयाना नों जाहोनो हाग्रा हौवामोनबा आंनि फिसाजोआ बेफोरबायदि फैनाय नङामोन मिथिबाय जाहोनो हाया लाजि गैयै हिनजाव नांगौ नोंनो हा हिनजाव नांगौ खासि खालामनानै लादो नोङो खासि खालामनानै था हिनजावफोरखौ फिसिनो हाया गारानो उन्दै बैसोआवनो गोसो थोगोन हाबा लानो जागोन ओमफ्राय आंखौ हिनजावखौ हगार हरफिनगोन बेफोरबायदि मानसिया दाउ अमाफोरबायदि खासि खालामनानै ला नङाबा आंसो थांगोन मिथिबाय जानला मानला रायहरथारबायलै हाफां बिमाया रायलायजानाय नंलालै नाम्बारखौनो ब्लकसो खालामनानै दोनगोनलां ओइ साला हाफां बिमानि नाम्बारखौ ब्लक खालाममारनि र' वा नाम्बारखौबो दसेनो ब्लकबो खालामथारबाय माथो लाजि गैयैया न'आव थांनानै सालायखौनो बस'हैनो आं बिनि माबायदि आंजों नांलाय आंनि फिसाजोखौ लांदोंमोन बियो दालाय माथो आंनि फिसाजोआ न'आवनो फैफिननांबाय मालायखौ दुसिनायनि सिगां आंनि फिसाजोआबो बेनिखायनो बे हारामिखौबो मोजाङै दोनथारा आङो ओइ दाउजो माबार मिला माइ सौनानै लाना फैनोबा फै नङाबा दिगदारसो दं नों ओइ साला न'आव फैनानै दावराव खालामफैगोन नामाब्रा बे हाफां बिमायालाय बारा थिग नङाना बेना खर'आ बेनिखायनो फिसाजोआबो बेबायदिनो लाथारदों आखलखौ ओइ साननैसो न'आवनो थाफ्लानानै जि खामानि मावफ्लाबाय थानोसैलै आं जाहगा देखा जायगा बिदिसो जानानै दङ आइगे औहाय आङो अमा राजानो फैसा होनायखौनो दाबो मोनफिनला बिबाबो गाबोन होगोन समफोर होगोन होननानै बुंबाय थायो दा बिमाया आंखौ रायदोंसो अमा फिसा बायनो गोनाङा मा जाखो होननानै फैसा दाहार होजायाहाय मानसिफोरनो जै फैसा दाहार होबायना मोनफिननोनो नागिरखाया अमा राजा आरो हाफांमोन हाबा जानायाव एसे खस्थ' जानायखाय होदोंमोनहाय आङो अमा बायनो गोनां फैसाखौनो 5,000 दानि अमा राजानाव बिफिनबाबो मोनानो माथो मा खालामबावनोथाय नोंनाव दङबा होथ'दो बाल दावसो देलाय 5,000 दङबा आङो माबा मोनसे खायदा खालामनानै मास मोनसेनि उनावनो होफिनगोन नोंनो आंनालाय बहानि फैसा थानांगौ बाल दंबायबायोबा हरदो आरोना मास मोनसेनि उनावनो होफिनगोन आं नोंनो फैसा मोनगोन साननानै नारजि बुदांखौ गोसो थोबाय आङो नारजि बुदांनावनो फैसा गैयानो मिथिबायना माजोंनि फिसाला जाबाबो बेनि सायाव आंखौ एरा खालामो आंखौ मोजां मोना खालामो बाथ्थामिसा ओमफ्राय दाथ' आं दुगानानै दङ खमसे खम आंखौथ' फन खालामनो हायोना गैयाबा फनबो खालामा गारबायसो खोमा आंखौ बेनिखायनो आं दिनै नारजि बुदांनि न'आव थांनो नागिरदों आयु माबोरै थांगोन नोंलाय आइथिं थांनायजों नोंबो थांफानो नामा थौबाल थांफानोबा आं थांफायाहाय बेफोरबायदियाव थौबाल देनां आंखौ लिंबाबो मोननाय नङा मिथिबायना आं मानसिया बिराद मुलिनि खामानियाव मोजां मिथिबाय बेनिखायनो आंजों थाङा बुंना थौ आंसो नोंनाव फैसा बिबाय उल्था नोंसो आंनाव हेफाजाब लानो नागिरबाय गैया आंहा फैसा बुथुमनांगौ नों हारसिंनो थां आंखौ नुनानै मिनिलाबाय खानाङा नोङो दावसो देलाय जेनेबा आंहा उन्दै बैसोआव हाबा जानानै बेसेबां खस्थ' मोनदों दा बिमा बिफानि न'आव फैफिननांनायखाय बेसेबां रुवाथि बायदि बाहायजादों नुबाय माइ सौनो थिनहरजादों बिमाजों दाथ' उल्था नांलायनोबो हाला आं गोदोनि बायदि बिमाजों आयौ बाला बिराद दुखुजों आं मिनिनोबो ओंखारफ्लांदों खिन्थु आं मिनिया मिथिबायना हापां एसेबां अबस्था गाज्रि जाबाय नोंहा माथो खालामनो दाया मावनानै लाबाय जेब्ला साजाखौथ' लाखानांगोन ना गाज्रियैनो मस्ला मोनबाय होमबा नों हाबा जानानै आं जे मस्ला मोनबाय नोंसोरबो हाबा दाजासै मिथिबाय नोंहा मस्ला मोनबानो जोंहा मोनगोन आगे मा थिग जोंनि हौवाया बिराद मोजां जागोन मोजांबाबो गाज्रिबाबो हाबा जानाया मोजां नंखाया जायखिजाया नोंहा हाबा जानो गोसो जादों हाबा जाबानो जाबाय आरो आंथ' बुंखागोन हाबा जानाङा होननानै बिराद खस्थ' हाबा जाबाथाय नों जेखि गैया माने आंहा हाबा जाथारगोन आंहा नारजि बुदांखौ गोसो थोथारनांगौ गोसो थोयोथां माथो नारजि बुदांखौ बेखा बोबायबालाय सोर खोन्थानाय खोनालाबायो आंबो मिथिबाय माथो मालाय सोमस्रिखौसो मोजां मोनफिनबाय खोमा बे सोमस्रिखौ बाथ्थामै सोमस्रि आंनि हौवाखौ सेख'ना लानांगौबा खानाय बोसोंजोबगोन आं र' बाला नारजि बुदांनि बिमानाव एसे गाबहैनि आयु थांगारगारबायबो मिथिखायो माथो नोंलाय दाहाजाद बुंलाबायो नोंबो माथो खालामनो खालि बयफ्रेन्ड माबा मोनसे मोजाङै मावना माबा मोनसे मोजां खामानि मावनानै जा आजिखालि फैसा थाखा थाथारनांसिगौ हौवानावबो हिनजावनावबो नङाबा न'खर संसार जानाया बिराद खस्थ' जायो नुबाय दा अमा राजायाबो फैसा खामायनो रोङा आंबो खामायनो रोङा हाबा जानानै मा जादों जोंहा न'आव फैफिननांबाय दा दालाय माथो सानमारदों माथो साननोखाय अमा राजाजों आं खुदुमलायाखैबो जमाबो उन्दुलायाखै हौवा बायदिखौ मोनासै आं बेखौ बेनिखायनो आं बेखौ बावगारनोबो बारा गोबाव नांनाय नङा है फाग्लि मा सिद्दा डाइरेक्ट बुंथारो नोंलाय डाइरेक्टखा आंहा ओमफ्राय खर'आव बे माइ लाबाय थानाया इदि लानाया सायाखै खर'आ नोंना
लाइबानो जिबायदि जानानै दङ आंना लाइफनि दुखु दाहा आरो बिमाजों एबारनिफ्राय इनसाल्ट खालामजाबाय थागोन लाजि फोनांजाबाय थागोन थ' बेफोरखौ रुजुनायाव नैबे खर'आव माइ थिखोना लानाय इसेबो साया मैदेर मासेखौ थिखोना लाबाबो जेबो मोननाय नङा बायदिसो मोनबाय आङो ओरैबायदि मोनहाबना थाबाय आङो जिउखौनो गोबालाय एसो मोनग्रा जाखाबाय आं हाबा दाजा आं होनखायो हाबा जानाङा दे नायनोसै दे होमबालाय आङो मिलाव माइ सहैनोसै थाङोबा आं थांथ'लायला दे अके नै दानाबा अमा राजानिफ्रायबा फैसाखौ मोनफिनगोन ना मोनफिना जाखो आंलाय बेनिखायनो मानसिफोरनो फैसा दार होनो बायो आङो बे फैसा बिग्राफोराबो जोंनाव ओरैनो फैसा थानाय बायदि मोनो ना मायो जि दुखु जानाय समाव गावसोरनो हेफाजाब होसिगोन फैसाखौनो मोनफिनला बालदि दा बोरै फैसाखौ लाफिनबावनांगौ जाखो आं बिसोरनिफ्रायलाय गसाइ अमा राजाया माथो न'आव फैफिनबाय नालाय बेखौलाय आं सिगाङावनो रोखा मिथिखानायखा मा मावनो गोरोंनि बेलाय हाबा जानानै हिनजाव फिसिनो हानो गैखाया नुहुरखाया आं बे अमा राजाखौ बेखौ बाथो देरा अमा राजाया आंनिफ्राय फैसा लानो माने अमा राजानि हाबायाव अमा आइदोंमोन ना जौ फेनानै बेनि फैसाखौनो दिहुनना होआखैलै अमा राजाया नंनायनि नङिनि बिमाया हराव बखिबाय थायोलै आंखौ मालाबा कम्पानियाव खामानि मावहैनोसो सानबायलां मानोथो मावहैयाखै होमबालाय मावनांसिगोनलै नों एसे खबर लानानै होदोलै टफि भाइ जों गामिनि सासे गथ' थांदों र' बेनाव सोंहरगोन आं मायाव मावो बेलाय गुवाहाटियावनो मावो बियो नोंबो थाङोबा आं खबर लानानै होगोन दे थांमारगोन थ' नोङो मावहैनो थांगोन फैसा थाखा गैया न'आव थानानैलाय मा मोननोब्रा गामियावबो जेबो बुस्थुआनो गैया मावनो आच्छा दे नों जेबो टेनसन लानाङा आं रायलायनानै होगोन हे सुवादफोर नोंसोरखौ बेवहायनो लोगो मोनगोन सानखादोंमोनलै आं माथो जाखो माने आखायाव फैसा थाखा थाइसेबो गैयालै बिनिखायनो लरग' थरग' मोनदोंलै आङो आंनो मानो खोन्थादों जेनेबा नोंनि फैसा गैयैखौ उपाय गैयाब्रा खोन्थानांगौ गोनां जायो फैसा गैया होननानै आखायाव फैसा गैया बेनोसो हिनजाव लाइन मारि नागिरबाय थायो गोसो थोनाया बेलेगब्रा गोसो थोलायनायावलाय मा फैसा थाखालै हिनजावा मानिबानो जाबायना सोरखौ गोसो थोदों नोंलाय आरोलाय सोरखौब्रा दुमफावखौ बिराद गोसो थोयोलै देग्लाय दुर्गा फुजायाव आं दुमफावजों आखाइ हमलायनानै थाबायनांगौ बेनिखायनो आंनो फैसा नांथारगौ जेरैखि जायाबाबो आंनो फैसा नांगौ मानोथो खोन्थाबाय थादों जोंनोलाय किडनिफोरखौ फाननो हाया नामा नागिरनानै होमारलै आं किडनिखौनो फानमारगोन बेखौनो आङो नोंनो बुंनो सानदोंमोन मा किडनि फानमारगोन होनबा नोङो औलै किडनि फाननानै दुमफावनो दुर्गा फुजानि दख'ना खानाय बोजानो फैसा हरनोसै आं बापावो बिराद गोसो थोयो नामाब्रा नोंलाय दुमफावखौलाय माथो बिराद गोसो थोयो आं बा आं 10 थाखा फैसा बिथ'बाबो होआ नों जौ लोंनो दा नोङो हिनजावनि थाखाय किडनि फाननो ओंखारलायबाय माबायदि लोगोब्रा नोंलाय दे बारा मोजां मोनासैलां नोंखौ लोगोआबो लोगो थागोनब्रा हिनजावबो नांगौ जायोना आंनो दुमफावखौ जेरैखि जायाबाबो नांथारगौ बेनिखायनो किडनि फानगोन किडनिखौ बेसे दाम लायो नागिरना होबानो जाबाय नोंसोर आंनो आं बांद्राय नोंसोरबायदि जौ सेरेब लोङाना बेनिखायनो आंना किडनिया बिराद मोजां जागोन दे नागिरनानै होगोन आं उनाव हले बदनाम खालाम मोननाय नङालै आंखौ मानो बदनाम खालामनांगौ जाखोब्रा खालामालै जायखिजाया किडनिखौल' फानथारगोन आङो थाबैनो नागिरनानै हो बापावै है बांद्राय बापावै होनबाय थानालै नांगौ आंनो नङाबा दुमफावा सोरखौबा गोसो थोनांगौबा मा जानांगौ जाखो सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला दुमफावनाव रावबो बयफ्रेन्ड गैयानो बेनिखायनो आंनो नांगौ दुमफावखौ आं नायग्राल' जागोनलै बुस्थुआ मा होनना नायबाय थादो सिगां किडनिनि बन्दोबस्तखौ खालामदो आं किडनि फानमारनोसै आच्छा दे आं खबर लागोन नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय नोंलाय बहा थांनो नागिरदों नोंलाय बबेनिफ्राय फैदों आं बे अनामिकामोनजों रिल्स बानायहैदोंमोन बे गामियावसो मोनबाय आरो नों रिल्स बानायनो नङाहाय मा बे गामियाव बानायाखै जों गारिजों थांदोंमोन नालाय आंखौ बै ससेयाव ड्रप खालामनानै गालांबाय आच्छा आंलाय नोंखौ नारजि बुदांमोननि गामिथिंजायसो दंहैयो सानदोंमोन आरो आंलाय मानो बिसोरनि गामियावलाय थांनोसै नों नारजि बुदांनि एक्स गार्लफ्रेन्ड नालाय बेनिखायनो आंहा एसे डाउट जायोबा आयौ मा खोथा बुंलाबायदोंहाय नोंलाय आं नोंखौ बुंखाबाय माथो नारजि बुदांजों आंहा जेबो सोमोन्दो गैया जोङो गोदो रिलेशनशिपआव दंबाबो जोंनि रिलेशनशिपआ गोसो थोलायनाय बायदि जेबोआनो जायाखै होननानै जों लोगोबो हमलायखायामोन जों गोसो थोलायनायनि खोथाबो रायलायखायामोन जों लोगो बायदिसोखामोन नों जोंखौ दासिमबो गोसो थोयो होननानै सानथारनाङा दे माथि थिगहाय ओरैनो बा एक्स गार्लफ्रेन्डफोरा गावनि बयफ्रेन्डखौ बावनो हायानो मालाबा गोसोखांफिनलाबायथारो नोंबो गोसोखांदों खोमा जानला मानला बुंलाबायथारनाय नोङो आरो आंहा नोंजों बेफोरबायदि बाथ्रा दान्थेनो टाइम गैया अके बाय माबायदि मानसि बियो
आंखौ नारजि बुदांजों गोसो थोलाय होननानै दाबो सानो। जानला मोनला बाथ्रा मानो बुङो बेलाय? नारजि बुदांजों आं रायलायो बेसेबांबा गोबाव जाबाय। होमबाबो मानो बे आंखौ नारजि बुदांजोंल' सानबाय थायो? बेनि खोथा साना आङो। बे दाउसे देलाया गोसोआव मा फैयो बेखौनो बुंलाबायो, फाग्लिसो।